हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बे जाहैबाय नोंथांमोना नुबाय थानाय बायदि नट्स होनाय बड' मेजर लाग्राफोरनि थाखाय कलेज लेभेल एबा मास्टार डिग्री बे मोननैनिबो थाखाय बे मोनसे जागोन जेराव सेमिस्टारजों गोरोबदों जायजों टपिकआ गोरोबदों बेजों लाबानो जाबाय दा बेयाव नुनो मोननाय जागोन बर' आरो असमिया रावनि कम्पारेटिभ खालामनाय बेयाव मोनसेया जाहैबाय नैबे नुबाय थानाया जाबाय भकेबुलारि एबा सोदोब बाख्रिनि सायाव रुजुथाय बर' आरो असमिया रावनि मोननैबो बिथिङाव सोदोब बाख्रियाव माबायदि गोरोबलायनाय दं बेसेबां लन वार्ड दङ बेसेबां दाहार लालायनाय सोदोब दङ मा दं बबेया दाथायारि बबेया बर'नि बबेया आसामिसनि मोननैजों मारै दाहार लांदों बेफोरनि बागै गुवारै जेसेबां भकेबुलारियाव नांगौ दङ सावरायनांगौ बेखौ बाहाय दंजोबो बाहाय दा बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा बे मोनसे दा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन डाउनलड खालामना लानो हागोन बेखौ नोंथांमोना रेगुलार नायग्राफ्रा मिथिखागौ बेनिफ्राय नेक्स्टआव जाहैबाय मोनसेया जाहैबाय थाइजा एबा भार्बनि बेलायाव थाइजा एबा भार्बनि बेलायाव माबोरै मोननैनि गेजेरावहाय मा गोरोबनाय दं मा गोरोबनाय गैया दा बेखौबो नुनो मोननाय जागोन बेखौबो डिटेल्सै सावरायलांनाय जादों बेवहाय मोनफा एग्जाम्पलनि गेजेरजों दा बे मोनसे आरो बेनिफ्राय मोनसेबावा जाहैबाय दा प्रनाउन एबा मुंरायनि सायाव बर'आव प्रनाउन जायखौ होनो जे मुंरायनि सायाव बर' आरो आसामिया मोननैबो बिथिङाव मा गोरोबलायनाय दङ बेसेबां बाहागोनि दं बर'आव आसामिसाव बेसेबां दङ दा मा बेफोरखौ एग्जाम्पलनि गेजेरजों खेवनानै होलांनाय बेयाव मोनफा नोंथांमोना मोनजोबगोन बेखौ डाउनलड खालामनानै लानानै मोनफा नायना लाबानो जाबाय आरो बेनिफ्राय सेम बुस्थुखौ नोंथांमोनखौ नट खालामनानै लिरनो थिनाखै एग्जामनि थाखाय गावबागाव टिचारनि बुंनाय बबेबा कालेक्ट खालामनाय बेखौ जराय देराय साजायनानै गावनि बायदि अन खालामनानै लिरबानो जाबाय दा होमब्ला मोनथामबो कुइसना नोंथांमोननि थाखाय जोबोद इम्परटेन्ट आरो बाखि सिगाङाव आपल'ड खालामखानायखौ नाय डिसक्रिपसनाव लिंक दं प्लेलिस्टआव नाय बड' मेजर प्लेलिस्टआव नाय होमबा मोनगोन गुबुनफोरखौबो मोनगोन शेयार खालामना हो गुबुनफोरनो आरो थाबावनायखौ उनाव मोनलांबाय थागोन सानफा एफा एसेनोसै गोजोनथों।